लोगोफोर जय हिन्द लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दाखालि बावै स्टप कन्ट्रभार्सि इउटुबार मिटआप जानानै थांबाय नंगौना नङा आं बेनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन बेनिफ्राय लोगोफोर गोनांथार बाथ्रा सनितपुर सारिदुवार आंनाव मोनसे कल फैदो सारिदुवार दलं बस्ति दालां बस्ति जानो हागौ आं दलं बस्ति होननानै लिरना लाफ्लांदों दलं बस्ति सनितपुर सारिदुवार बेयाव मा जादों जब कार्डनि प्रब्लेमा मा 3200 के एकाउन्टआव फैसा हाबदो बेनिफ्राय फैसाखौ बरननानै होनांगो बेनिफ्राय जायनि एकाउन्टआव फैसा हाबदो बिसोरो 500 मोनो 3200 एकाउन्टआव फैसा सोना होनायखौ बरनजोबनानै होनानै 500 टाका लानांगौ माने हाजिरा लानांगौ आरो 500 टाका थांनाय फैनायनि बेनिफ्राय आं सोंबाय खामानि मावालासिनो मोनदो नामा बेखौ होनबाय जेबो खामानिबो गैयानो बेनिफ्राय बरननानै होनांगौ 500 टाकाखौ नोंसोर ला बेनिफ्राय आंनाव जाय कल खालामदो बे सनितपुरनि सारिदुवारनि दलं बस्तिनि बे मानसिया बुंदो आदा नोंसोरनि जायगायावबो नोंसोरनिथिंबो बेफोरबायदि जोंनि बायदि फैसाल' हाबो खामानि गैया बरननानै होनांगौ बेफोरबायदि नामा सोंलाय आदा होनना बुंदो अब्ला गासै डिस्ट्रिक्टनि क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि जाय जायगायाव बेफोरबायदि जामारदों नामा दा जेरै आं नोंसोरनो बुंनानै होदो सनितपुरनि बायदि प्लिज अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बुंहर जोंनि जायगायावबो जब कार्डनि फैसाया बेफोरबायदि बरननाल' होनांगौ होननानै प्लिज माने बै सनितपुरनि जाय मानसिया आंनो खोन्थाहरदो बैसोरो माने मोनथिनो लुबैदो जोंनि जायगायाव जोंनियाव फैसाल' हाबो खामानिबो गैया जों बरनना होनांगौ होननानै अब्ला लोगोफोर मा स्टप कन्ट्रभार्सि इउटुबार मिटआप आं बेनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन लोगोफोर जाय दिननिफ्राय आङो इउटुब बानायदो बै दिननिफ्राय हाइस्ट बयनिख्रुइबो बांसिन मानसिफोरजों नांलायनाया आंनोखो बैनिफ्रायबो मानसिफोरजों नांलायनाया आंनो स्टार्टिंनिफ्राय लानानै मानो होनोब्ला आङो जा बाथ्रा बुङो सैथो बाथ्राखौ बुङो मालाबा सोरबा हिनजावनि जानानै सिख्लाफोरखौ बुंदो मालाबा सिख्लाफोरनि जानानै हिनजावफोरखौ बुंदो मालाबा गथ'फोरखौ जुमाय सेरेब लोंनाङा होननानै बुंदो मालाबा पलिटिकेलनि बागै जोंनि पलिटिकेलनि खामानि मावनायफोरा मानो बेफोरबायदि मानो भुल बारे बाथ्रा बुंदो मोनफ्रोमबो साइडथिं आङो बाथ्रा बुंदो बेनिफ्राय आंनि सैथो बाथ्राखौ मानसिफोरा हजम खालामनो हायैयाव आंखौ दा मानसिफोरा गोबां गाज्रि मोनो माने आंखौ गाज्रि मोननाया बांबोगासिनो दङ आंखौ मोजां मोननायनिख्रुइ आंखौ गाज्रि मोननाया बांबोगासिनो दङ आं बेखौ मोनथिगौ मानो होनोब्ला सैथो बाथ्रा बेनिफ्राय आंनि बुंनाय रावखौ हजम खालामनो हायैयाव गोबां मानसिया आंखौ बाथ्रा बुंबाय मानो होनबा बिसोरनि गोसो सिङाव गुद नांहैयो थानो सुखुवा बिसोरो गोरोन्थिखौ मावना लादो आं बुङोब्ला बेनिफ्राय गोबां इउटुबार्सआनो सासे सानै साथामसोआनो जाबाय आंखौ माने आंनि बाथ्रा बुंनायाव थानो हायैनि आंखौ बाथ्रा बुंनानै आंखौ माने रायजोफोरनि सिगाङाव गाज्रि मोनजाहोनाय रायजोफोरजों आंखौ नायनो हाजायै खालामनाय मानो होनब्ला आंनि सैथो बाथ्राखौ हजम खालामनो हायैनि थाखाय आंखौ जोबोर बाथ्रा बुंनाय मालाबाबो आङो सोरजोंबा इउटुबारजों दिनैसिम आङो सोरजोंबा डाइरेक्टलि उमुगा गोरोन्थि मावदों होनना आं दिनैसिमबो नांलायग्रोआखै आं सैथो बाथ्रा बुंनायावनो बैसोर हजम खालामनो हायैयाव आंखौ बुङै बेबो सोरबाया मोनथाम गाहाम भिडिअ बानायनायनि उनावसो आं मोनसेल' बानायो आं मोनसेयावनो जा बुंनांगौ बुंखाना दोनो बार आं बुङा बेनिफ्राय बुजि मोनिफोरा आंखौ गाज्रि मोनो नंना नङा बैनिखौसो खोनासंनो ना बेनिखौसो खोनासंनो गोबां मानसियानो आंखौ दा सैथो बाथ्रानि थाखाय आंखौ गाज्रि मोनबोगासिनो दङ बैनिख्रुइबो बांसिन इउटुबार माने नांलायनाया आंनो खोमा होननानै आं दा सानना लायो बेनिफ्राय मा जाखो आं दा फंसे एग्जाम्पल होनोसै फैला आदा आरो मेन्डेला सारनि माबायदि मायबा मोनसे प्रग्राम जायोब्ला जा फैला सारा मा होनना बुङो इलेक्सन दारायनांगो थिकादार जानांगो एमसिएलए जानायबा थाखा फैसा थानायबा बेफोरबायदि मोदोम नाजानो हागौमोन खोमा बेफोरबायदि बुङो ओमफ्राय मेन्डेलाखौ मा बुङो मेन्डेला नों जानो गोसो गैया नामा होनना बुङो मेन्डेला मा बुङो मिथिबायना
जत पैसा आसे तात मेन्डेला आसे होनना बुङो जोंहा मेन्डेला आदाया जत पैसा आसे तात मेन्डेला आसे नोंसोर खोनादोंना गोबां फिल्मावनो जोंहा मेन्डेला आदानि डायलग दङ जत पैसा आसे तात मेन्डेला आसे माने मेन्डेला जेराव फैसा थायो बेयाव दं दिनैनि दिनाव मा जाखो मानसिफ्रा दा मेन्डेला आदा बुंनाय टाइपनि थारमाने गोबां मानसियानो जाय जेखियानो जाया मानो जत पैसा आसे तात मेन्डेला आसे बेफोरबायदि बेयाव दा जेम्सआ मालाबा हारिनि थाखायबो बाथ्रा बुङो गथ'फोरनि थाखाय खेलानि थाखाय बाथ्रा बुङो बेयाव दिनैनि दिनाव जेम्सआ मा गाज्रि मोनजाबोगासिनो दङ आरो फैनो गोनां दिनावबो जेम्सखौ गोबां मानसियानो गाज्रि मोनगोन बेखौ जेम्सआ मिथिखागौ अब्ला आं दा बेखौनो बुंनोसै जोब्बाय दा बे टपिकआ जत पैसा आसे तात मेन्डेला आसे होननाया दिनै दाखालि बावै स्टप कन्ट्रभार्सि इउटुबार मिट नंगौना नङा जोबोर मोजां फंबाय जोंबो मानिबाय गोबां जों भिडिअ नुबाय सोरनिबा इउटुबाव जों नुबाय बेफोरसो अनलायनाय बेफोरसो खौसेथि जोबोर रंजानायबो नुबाय मानिदो आं जोबोर मोजां मोनदों नोंसोरनि बेफोरबायदि अनलायनाय खौसेथिखौ नुनानै मोजां मोनदों नाथाय मास मोनसेबो जास्लाबासै सोरबा सानैया मायबा मोनसे जालायबाय इउटुबाव बेनिफ्राय गोबां मानसियानो गोबां उन्दै उन्दै फंबायमोनानो मा खालामदो बैसोर नांलायनायनि भिडिअखौ लानानै मा खालामदो पुरा जा गोसो बुंगासिनो दङ दाख्लै नोंसोरदि स्टप कन्ट्रभार्सि इउटुबार मिट फंबायमोन आं रावनिबो सार्थ जानानै बुङा आरो आं दिनैसिम फार्स्ट स्टार्टिंआव रावजोंबो नांलायबोग्रोखायाखै आंनि मोनफ्रोमबो भिडिअ नोंसोर थांनानै नायहैथां सोरनिबा भिडिअखौ लानानै जेम्सआ होयो नामा सोरनिबा गोसो थोलायनाय सेंग्रा सिख्लाफोरनि भिडिअखौ लानानै जेम्सनि भिडिअ होनानै बुजायो नामा आं रावनिबो भिडिअखौ स'आव आंनियाव लानानै फैया आरो आं होनाबो स्टप कन्ट्रभार्सि इउटुबार मिटआपमोन गिदिर गिदिर इउटुबार्सफोरा फंबायमोन नोंसोरखौ बेखौसो बुजायनाय नामा नै जोंनि साननाया बिदि हामेसा उल्था होनखादां जोंनि खामानियानो उल्थाखा जोंनि खामानिया सब उल्था गोजा दिनै बे खामानिखौ मावोब्ला गाबोन मा जागोन जों बेखौ सानो गाबोन बे खामानिखौ मावोब्ला फैनो गोनां सप्तायाव बे मा जागोन जों बेखौ साननासो खामानि मावो बे ब्रेना जोंनिया ओरै मा आं जेबो बुंला हिन्दीआव बुङो बोरैबा बर'आव दानस्लायफिननांगौबा गाज्रिथार खोनायो हिन्दीआवसो बुंजायो बेफोर राव फंबायमोन नोंसोरखौ बै गिदिर गिदिर इउटुबारफोरा एसेबां रंजानाय एसेबां मिटिं मोनसे गिदिर जानायाव सोरबा नांलायलायोब्ला बैसोरनि भिडिअखौ लाना जों बयबो बुंजोबनांगौ आं रावनिबो लोगो जानानै सार्थ जानानै रावनिबो बुङा सोर जि जादों जायै जालायबाय थादों आं बेखौ बुङा नाथाय नोंसोरखौ बेफोरबायदिसो फोरोंनाय नामा इउटुबार मिटआव बेनो जाबाय मा ओंथि गैयि बेनो जाबाय ओंथि गैयि बेनिखायनो आङो बुङो आरो जाय इउटुबारफोरा आं साथाम साब्रै सेंग्राफोरखौ बुंबाय दे फंबायमोन नोंसोर सानफ्रोमबो एट्रिसल' माथो इउटुबाव आङो रियेल कलाव बुङो लोगो मोनबा बुङो एट्रिस नङाबा नोंसिनि इउटुबा जाला नामा आं बुंबाय दे साथाम साब्रैसोखौ मानो होनोब्ला आं मिथिखागौ गुलि खोथिबाय थाबा सानसे मा जागोन आं बेनिखायनो जायफोरा आंजों बुंजादो बिसोर मिथिगौ जायफोरा आंजों बुंजादो नोंसोर एट्रिसल' खोन्थिबाय थायोना बाथ्रायाव दङ ना गामसेयावनो गामसा जियो होननाय बेफोरबायदि जायो नोंसोरथ' मिथिखागौ माथो आंनि लाइफआव माबायदि जानाय बेयो सिख्लाफोरजों बांद्राय सोरबा एट्रिसानो जा नायबायानो जा बांद्राय गुलि जाबाय थायोब्ला मालाबा तामसेयावनो गामसा जियो होननाय बायदि दे तामसेयावनो गामसा जिबाय बिसोरनिया सब जालांजोब्बाय जाय नांलायबाय थादोंमोन दाख्लै एसेबां गिदिर मिटिं जाबाय एसेबां मा सावरायनाय नोंसोरो फंबायमोन नोंसोरखौ बेखौसो थोननाय नामा गिदिर गिदिर इउटुबार्सफोरा नोंसोर होमबा बै मिटिंनि ओंथिखौ मानो लाखिदिया फंबायमोन जों बुङोब्ला बिदिसो बुङो दै जोंनिया साननाया आलादा पुरा आलादा खामानियाबो आलादा होनखादों सैथो बाथ्रा बुंनायनि थाखाय नोंसोर गाज्रि मोनो जों मिथिगौ देसानो गाज्रि मोनो सैथो बाथ्रा बुंबा मानो होनबा बैनियावबो नाङो बेनियाव नांलाय बैनियाव जत पैसा तात मेन्डेला नंगौना बेनिखायनो आं फंबायमोन बुङो ओंथि गोनां खामानि मावनोसो दिनै गोरों गोजा जोंथ' जाम्बा जों जेबो रोङा दिनै जों जेम्समोन बायदिखौसो मिटिं खालामनो नागिरदों नङा नोंखौ जों मानियो जोंखौ मिटिं खालामनो नागिरदों मायबा बुजायनो नागिरदों जों मानियो जों बुजायबो जागोन जों सावरायगोनबो नाथाय किसु माबाया ओंथि गोनां जानांगौ मिटिं जानायनि उनाव ओंथि गोनां जानांगोन एडभान्स फैनो गोनां दिनाव बेफोरबायदि जागोन जों बेफोरबायदि खालामनांगोन बेखौ एडभान्स साननो हानांगोन मानसिया मिथिबाय
दिनै नोङो 5,000 थाखानि बिजनेस मावाखै 10 लाखनि बिजनेसखौ सानबा बोरै जानो आरो नों 5,000 निफ्राय 20,000 बोरै खालामगोन 20,000 निफ्राय 40,000 बोरै मेइनटेनेन्स खालामगोन दिनै आं मोनसे रेस्टुरेन्ट खालामनायदो आङो चाइनिज फुडनि आइटेम बानायनो रोंना रोङा आं चाइनिज फुडनि आइटेम बानायनानै गोथाव मोनहोनानै रायजोफोरखौ जाहोनो हागोन हाया नों दिनै बेखौ सानालासिनो बेनिफ्राय मासाव 5,000 खामायनो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट मान्थआव आं 10,000 नेक्स्टआव आं गोथाव गोथाव जाहोनानै 20,000 बेखौ सानालासिनो नों रेस्टुरेन्ट खुलियालासिनो बा आं रेस्टुरेन्ट खुलिबा आंनाव एसेबां मानसि फैगोन आं हारसिं माबायदि मेइनटेनेन्स खालामगोन आंनावथ' एसेबां मानसि फैगोन 10 लाख फैसा फैगोन मासाव 10 लाखनि बागै नों सानहरना रेस्टुरेन्ट खुलियालासिनो रेस्टुरेन्टखौ खुलिनानै फार्स्टआव 5,000खौ बोरै लाबनांगौ 5 निफ्राय 20खौ बोरै खालामनांगौ बेखौसो नों चाइनिज फुडखौ मम'खौ बोरै गोथाव खालामनानै बयनिफ्रायबो टेस्ट खालामनानै जाहोनानै रायजोफोरखौ बोनो हागोन बेखौसो मानसिया साननांगौ फंबायमोन मिथिबाय आं रावनिबो सार्थ जानानै बुङाखै नाथाय नोंसोरनि इउटुबखौ नायै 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 आं सानदों आदसा एसेबां मोजां स्ट्रक कनसबासि इउटुबार मिट दा नोंसोरनिया गासै फंबायमोन नामा गथाय माजाक फरायजोब्बाय थारमाने बरिया गुड बरिया फंबायमोन गुड होमबा नोंसोरखौ गिदिर गिदिर इउटुबार्सआ फोरोंदो नामा बिदि खालाम होननानै बिदिसो बुंगोन आं नै उल्थासोखा सानफ्रोमबो गथाय खामानिया उल्था साननाया उल्था नाथाय सैथो बाथ्रा बुंगोन बेनिफ्राय आंखौ सासे गथ' दङ पुर ब्लग होननाय आंखौसो बुजायनो फैबोयो जुमाय सेरेब लोंनायनि बागै आंखौ बुजायनो फैबोयो आरे भाई जुमाय सेरेबखौ बयबो लोङो बेंगालर मुम्बाइफोराव थांना नायो सिख्ला मानसियाबो हरसे कम्पिउटार बुनानै जुमाय सेरेब लोङो फुंनि 9टा बाजियाव 8टायाव जोंनियाव रावबो लोंबावासो गोरों गोरों मानसिफोरानो इन्जिनियार पास खालामनाय कम्पिउटार बुनानै 9टा बाजियाव जुमाय लोंबाय माइन्डखौ फ्रेस खालामनो बिसोरो माबायदि जुमाय लोङो गिदिरफोरा मिथिबाय आरो फरेनार मानसिफोरा गयाव थांना नायो बियार बथलनिसो हरसे लोङो बै गिदिर गिदिर मानसिफोरा मा खालामो सिगारेटबो सोबो सब सोबो नाथाय सिगारेट गंसेखौ मा बेसेबा गोबाव आखायावनो थाना थाना बिसोरनि आखाइ खामलायलाङो जोबलाङो खेबनैल' बोनाय जायो जुमाय बथलसेखौ घन्टा घन्टा बेसेबांबा घन्टासो बिसोरो फोजोबो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बै दारागावआव थांनानै जुमाय बथलसेखौ 2 मिनिटाव 5 मिनिटाव फोजोबनाय बायदि बिसोर जुमाय लोङा बेयाव गोबां फाराग दङ फंबायफोर ब्लग नों आंखौ बुजायनो फैना फंबाय मालाबा आमने सामने लोगो मोनोब्ला मालाबा आंखौ लोगो हमनो आं बेरायबाय थायो आं नोंनि इउटुबाव गोबां बाथ्रा बुंगोन मिथिबाय सासे पुर ब्लग होननाय फंबाय आंजों मानिफ्राय एगेन्स्ट मिथिया आंजों नांनो जाबाय थायो थारमाने आंखौ बुजायनो फैबाय थायो थारमाने जुमाय सेरेबा उन्दैनि लोंनाय जोंनि लोंनाय आरो बे गिदिर गिदिर मानसिनि लोंनाय बहुत आसमान जामाननि फाराग बेखौ नोंसोरो जोंखौ फोरोंनो फैना बे जेम्स बायदिखौ मिथिबाय सिगारेटआ आखायाव लगायनानैनो सोबनाय जायालासिनो गिदिर गिदिर मानसिनि खेबनैयावनो जोबलाङो अब्ला फंबायमोन नोंसोर जाबायदि मिटिं खालामदोंमोन जाबायदि सावरायदोंमोन बैफोरखौ नोंसोरो लाखिनो नाजा ओंथि थाया बेफोरबायदियाव आरो आं बुंखाबायना गोबां मानसिखौनो बुंबाय आं होननाय एड्रेसल' जाबाय थानो हाय इउटुबार्सफोरा मालाबा सामसेयावनो गामसा जिगोन जामारदोंना दा थिग बेफोरबायदिनो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द